खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 23 जानुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि समाजाव बयजोंबो मान होजागोन, गिदिर सुबुंफोरनि बोर आरो अननाय मोनगोन, रंजा बाजाजों साना बारलांगोन। वृष राशि सुथुरफोरखौ फेजेननो हागोन, गोख्रों गोहो बोलोजों देरहासार जानो हागोन, गावनि सायाव फोथायनाय बांसिनगोन। मिथुन राशि पाप खामानि मावनायनि थाखाय साजा मोनगोन, सिखिरि सुबुंफोरजों सोंखारि जानो हागौ, जेंनाजों भुगिनांगोन। कर्कट राशि दाय मावनानै हमजानो हागौ, गोसोआव गिनाय सोमजिगोन, उसुखुथुजों थानो हायै जागोन। सिंह राशि धोन आरजिनायनि खाबु जागोन, रां रुफानि थाखाय फालांगि खालामनायाव जाफुंसार जागोन, नखराव मोजां रादाब फैगोन। कन्या राशि खैफोदा उन उन गिदिंफाबाय थागोन, बिमा बिफानि साननायखौ जाफुंहोनो हानाय नङा, रांखावरि खहा जासिगोन। तुला राशि देहा सावस्रिया मोजां जागोन, गोबाव समनि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन, मोजां सम बारहोनो हागोन। वृश्चिक राशि दुखु गोनां सान, थांखियाव हेंथा फैगोन, गावनि सायाव गाज्रि मोनगोन। धनु राशि गाहाम सान, नखरनि मोजां मुं लाखिनो हागोन, समाजाव मान मोनगोन। मकर राशि फालांगि मावनो गोसो दङब्ला जाफुंसार जागोन, इसोरखौ फोथायनानै सोलिनांगोन, मोजां गोसो लानानै हान्थिनांगोन। कुम्भ राशि गोजाम सुथुरजों मोजां सोमोन्दो खालामनो हागोन, नंखाय बाथ्रानिफ्राय गोजानाव थानाया गाहाम, साना मुखुबथिजों बारलांगोन। मीन राशि नखराव गोजोन गैयै थासारि फैनो हागौ, नांलाय खमलायजों साना बारलांगोन, दुखु दाहा सैनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान एसियाटिक एकाडेमीनि सिङाव सामलाय जानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्न'लजी, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'लजी, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'लजी बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाय लानो हागोन। लोगोसे सोलोंथाय जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला-फरायसुलिफोरा बे सोलोंथायनि खाबुखौ लानो हागोन। थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाय लानो गोसो जानानै दङब्ला, अब्ला गोबाव खालामाजासे आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।